Belakami ba nang kami ya tu ko ha ko ba ko. Action tu ko na. Ready na ko undo. Nung la sia kai ni ngai hin jong ba ha ya na nai. Sa sa ni ni de kai phoi ja na nai. Milim kia nang. Ha se ko to na la. Mu ko ya na su ba do ba ha ju. Wa. Nang sa na ni sa se. Ha dum no sa mai ba na ma. Na ko kai ka ko ne kia. La sa la si se. Cho ba ji ko ka pi kwa na. Ai ka ju ko de kai na ya sa su ko ba na. Yo mi di ha mo do ko si na ba ji ko ka kai na. Hai ta ka ja be ka no. बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बे समाव मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ बेजोंनो लोगोसे थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला बैसागो बोथोरनि रंजानाय बोथोरखौ लानानैहाय नैबे सासे बाजैयाहाय माने बिथांमोननि रंजानाया मोनसे आलादा रोखोमनि जादों आरोना लोगोफोर रंजालि बैसागो बोथोरखौ लानानै रंजानांगौमोन नाथाय बिथांमोनाहाय माबा माबिखौसो रंजानायखौहाय बिथांमोना खालामबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिनो मोनगोन थारैनो बिथां बाजैमोनाहाय दिनै माबा माबिखौ रंजानानै बाय माखासे सुबुंफोरनि गेजेरावहाय हमजानानै दिनै मेल मिटिं खालामजादों आरोना लोगोफोर मेन जाथाया माबायदि नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिलांगोन नोंथांमोनाल' जोबजासिम भिडिअखौ नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर Belakami ba nang kami ya tu ko ha ko ba ko. Action tu ko na. Ready na ko undo. Nung la sia kai ni ngai hin jong ba ha ya na nai. Sa sa ni ni de kai phoi ja na nai. Milim kia nang. Ha se ko to na la. Mu ko ya na su ba do ba ha ju. Wa. Nang sa ni ni ka na na. Ala. Nang ja ni lai ba ki ke kai na la ja na. Hin jong ba ha ya na. Nung sa sa ha ko na ja kan ngo. Mưa đây mưa già kháng ăn được xa không được nữa ba ra đi mưa đây kia các mưa đây đây đi nữa không có mình này sao con mình này ra nó đi sập khăn ăn mà nó ra bên ngoài kia đâu rồi đi đây đi mang chụp ra cái ta hở nông cứ giúp ăn cái ra đúng nó sẽ phải có mà nó hay con này kia để xem là gì cho mày đi khắp cái qua ai ka ju ko de kai na ya sa su ko ba na yo mi di ha mo do ko si na ba ji ko ka kai na mo da ma ba ka ma ba ra su sai mo da ko ka ni ka nang kau yo na mo na ni ra wa ko ma ba ju ko ma ba ma ba ji da ma ba ko ka ya ka nang Nila mau kata kena siapa buat kau nak baca nur. Nila mau kata kau. Why solau? Dah nak sani muka mana mana mana. Web sani muka mana mana mana. Lagi nak dulu lagi ya. Lagi jauh bukan dengar. Hijau bahari nak dengar. Nila lagi nak pindah. Nak sasi kotor ni macam apa? Kerja ni hidup begini nama. Mudah jangan mudah lunga. Orang jangan dia. Orang kalam lagi dia. Orang kena orang nak. Hai tak ada apa kan? Bila pun tak kau. Lada sedang. Ro si tak dulu. Orang yang betul. Rasta. थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर रंजानाय बोथोराव बिथां बाजैमोनाहाय मा रोखोमनि रंजालांखो नङा होमब्ला दिनै बिथांमोना गोसो खुसियै बयजोंबो रायजो राजा समाजजों लोगोसे बिदा बिफं आइ आफा बिब' बिनानाव बयजोंबो आलो गोजोनै रंजानांगौमोन नाथाय बिथाङा आयेननि बेरेखायैसो बिथांमोना दिनै बैसागो बोथोरखौहाय फालिनो हमबाय नङा होमब्ला बेफोरबायदि फालिसेयावहाय सोरबायदि सुबुङाहाय गाहाम मोनो सोरबायदि सुबुङा मोजां मोनो नङा होमब्ला लोगोफोर बयबो सल'खौ लाखागोन बिथांमोननि जितु इनायै खालामनाय खामानिखौ मावनायखौ नुबोला नङा होमब्ला थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंबा थारैनो बुजि मोनखाबाय बिथां लाइमोन सेंग्राजों बा
हौवासाजोंहाय माबायदि रंजाखो बैसागो बोथोरखौ नङा होमब्ला लोगोफोर थ' बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै बाथ्राखौहाय भिडिअखौ फोलावबावलासै नोंथांमोना जाबायदि मोनथिनांगौ नुनांगौ नुखालांबाय भिडिअनि गेजेरजोंनो नङा होमब्ला थ' जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामो बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गोनां गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो थ' जोबथारनायावहाय नोंथांमोना बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय